हेल' लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि बागै आं सिगांबो मोनसे आपडेट्स लाबोखांखाबाय। लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो थाखाय नेनानै थानाय फेसबुकनि स्विनाइ मिउजिक भिडिअनि टिजारखौहाय दिबिया प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय आपल'ड खालामबाय। नोंथांमोना नायाखैब्ला नायनो हागोन आरो डिसक्रिप्शनावबो आं लिंकखौ होनानै दोनगोन। लोगोफोर फेसबुकनि स्विनाइ बे मिउजिक भिडिअआव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन नोंथांमोननि आरो बयनिबो फेभरेट बर'नि मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे दिबिया खाख्लारि बिथांखौ। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि डिअपि एन्ड पस्ट प्रडाक्शनखौ होदों जयन्त बसुमतारी बिथां। प्रडिउसारा जाहैबाय दिबिया खाख्लारि बिथां। डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ नायाखैब्ला आं डिसक्रिप्शनाव लिंकखौ होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे फुल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।